चिरां बिजनियाव फिसायनि सिखाजों दाननायाव बिसिनि जिउ खहा। मंगलियान थुरिबारि गामियाव जौ फेनाय फिसायनि सिखाजों दाननायाव बिसिया जायगायावनो थैयो। मख'नो गोनांदि थुरिबारि गामिनि सकुर बसुमतारीनि फिसौजोनि शुक्रबारखालि मुं लाखिनायनि हाबाफारि बानजायदोंमोन आरो बुथारग्रा दायनिगिरिया 55 बोसोर बैसोनि सकुर बसुमतारी। हरनि समाव जौ फेनानै थानाय फिसाय सकुर बसुमतारीनि बिसि सबिता बसुमतारीजों नांज्लायनाय जादोंमोन आरो रागानि गेजेरावनो जौ फेनाय सकुर बसुमतारीया सिखाजों दानो बिसि सबिता बसुमतारीखौ आरो जाउनाव जायगायावनो थैयो बिसिया। जाथायथिलियाव बिजनी थानानि पुलिस नुजाथिनानै गोथै देहा बोखांनायजों लोगोसे बुथारग्रा दायनिगिरि सकुर बसुमतारीखौ खानानै बिजनी थानासिम लाना थाङो आरो जाथाय आयदायाव पुलिसआ नायसंगासिनो दं। बिजनीयाव फिसायनि सिखाजों दाननायाव बिसि थैदों आरो थुरिबारि गामियाव बे बुथारनाय जाथाया जादों। जौ फेनाय फिसाय सकुरनि सिखाजों दाननायाव थैबाय बिसि सबिताया आरो दायनिगिरि सकुर बसुमतारीखौ खाबाय पुलिसआ आरो जाथाय आयदायाव पुलिसआ नायसंगासिनो दं।